हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै माने बिराद फुङावनो फ्रेस आरोना लोगोफोर फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो फुंनिफ्रायनो खामानि आरोना लोगोफोर दिनैथ' काति गासा नङा होमबा लोगोफोर 1 तारिख दिनै कातिनि 1 तारिखआव जोंहा बिराद मोजाङै माने न'आवनो फुजाखौ माने फालियो आरो लोगोफोर न' गाहायाव ओमफ्राय आंहाबो हां थोनो जि जोम सुस्रबाय ओमफ्राय लोगोसे पुरा इमाखाखौ साफा सुफा सुस्रजोब्बाय आरो ओमफ्राय रुम सुम सुजोब्बाय इसिं अखं गासिखौबो सुजोब्बाय आरो ना ओमफ्राय सुखांनानै दायो खुलुमनो थांनोसै आरो न' गाहायाव नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा खारबो गोदान जेबो माने बाथौ साथौ गैया ओंखायनो माने न' गाहायावनो माने खुलुमहैबाय थाखायो होननानै जाय आंनि ब्लग भिडिअखौ नायो बिथांमोनासो अलरेडि मिथिखागोनखा ना लोगोफोर ओमफ्राय दिनैबो माने बेफोरबायसानो माने खुलुमहैनो थांनोसै आरो ना न' गाहायावहाय ओमफ्राय आंना एसे लेट जाबावबायसो नै माने दुगैस्रां लोबस्राङावनो ओमफ्राय जि जोम सुनाय न' दुवार सुनायावनो एसे लेट जायो आरोना जोंनिया खामानिया बिदिनोसै आरोना मावबाबो जोबा आरोना हिन्जाव मानसिनि खामानिया ओमफ्रायो पुरा माने एसे देलायनानै लाबाय साननैसो बिराद ना गुरबाय दङ लोगोफोर गानबाबो जोमबाबो अरा आरोना सना गना माला दाबायदिनो सानथ' बुंनांलाना खामबाथाय खामथाबथार एकदम ना गोरान खामनाय बायदि खामो ना गोराना जेरै रानथाबो बिदिनो रानथाबो आरोना दाबायदिनि सान्दुङा ओमफ्राय साननैसो नायैयानो ना लोगोफोर नोंथांमोनाबोथ' नुगासिनोखा ओमफ्राय ना गुरनायानो गुरनाय ओमफ्राय देहाफोरा एकदमबारे ना गुरबाथाय सोमखे जाखे जायो साजिया आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो थांहोलांबाय थानोसै लोगोफोर हेपि काति फुजा ओरै नांसिगोन आरोना हेपि 1 काति फुजानि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आरोना लोगोफोर थोदोंबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै थांनाय फाजिनो नै खबाइ गंसेखौ लाना थांनोसै रं दाखालि माने फिसालाया खें गाबनानै बिमायंनिफ्राय खें लाना फैथारदो आरोना ओमफ्राय बिमायंआ दिनैबा ना गुरनो थांगोन ना मागोन ओमफ्राय आंथ' दिनै ना गुरनो थांथ'वा दिनैथ' फुजा नालाय लोगोफोर ओमफ्रायो माने नै खबाइखौ हेबाजिनो लाना थांफानोसै र' आङो नङाबा टाइमबो मोनबाय थायाना सोलाबबायबो थाया मोनफैबाय लोगोफोर बेनिफ्राय मोनफैगौ मानियावनो जगाल पार्टिफ्रा जागासिनो आरो फुजानि ओमफ्राय आइजो आबाजो खालामगासिनो दङ दायो ओमफ्राय जाथ'वाखैनो आरो एसे बहायगासिनो दङ मासे गोसा सान्दुङाबो थै होआबालाय मा जागोन न' होखानांगोन ओम क्लिं ओम शान्ति जै गय गोरलै सना दिनैनिफ्राय गय गोरलै मोनजासिगोन जाय जानो गोसो इयो मोनजासिगोन जाय जाया थासिगोन आरोना दिनैनिफ्रायनो गय गोरलैया जारौ जालायनाय मा नोंबो मोनगोन है फैनाङा होमबा आदाखौ मानो बुनाय आदाखौ मानो बुनाय आदायैनो बुबायना खर'आ बुला बुगादो दायो नै लोगोफोर बावनाय थिनायफोरा जगाल पार्टिया जाबाय जों दायो खुलुमबाय आरोना ओमफ्राय जोङो सासेल' खुलुमो बिजावजालिफोरा साफा माने बिदिनो खुलुमो आरोना लोगोफोर नङाबा जायगा थोआ ओमफ्राय नै जाबाय बिमा लोखिनिमोन लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने गासै मोदायनिनो माबा फुजिनाय जायो आरोना जोंहा ओमफ्राय नै जायहा माने आइ बिखुमजोआ बिदिनो ओमफ्राय धुप जोबनायफोरखौ माने थुहरफिनदो आरोना ओमफ्राय ओजोंहाय जोङो लारि खुलुमबाय गासैबो बिजावजालि ज' जाजाय जों खुलुमो आरोना लोगोफोर होखांबाय लोगोफोर बावखांबाय फुजा जायो आरो जानाय लाहार फाहारसै आरोना फबाना जाखांबानो जों मोनजायो नालाय ओमफ्राय नै जानोखिनिखौ दाबोरखौनो हुखांना लाना फैबाय नै ओमफ्राय खावसे खुलुमखाङाखैनो खुलुमगासिनो लारिनो जाग्रोथारबाय मा होनदो मैथ्रु जाहानि मैथ्रुखौ मा जानो नोंलाय अमानोसो होबाय थायो गोराखौ दा नों मोनबाबो गोरलैसो मोनबोगोन मैथ्रुखौ होनदो फोथारावनो लायलायनोबा ओइ दङनो
गाइखेर साहा तेतलासे होखाबाय नै लोगोफोर मानसियाबो गोबां नालाय लोंग्राफोरा न'खरनि गोजायैनो माने गोबांखा जाखायो ओमफ्राय बिदिनो गथ' गथाय एकदम बुंनो नाङा आरोना लाला लिला बेसेबा बुरजा जाखायो ओंखायनो एसे एनै बुस्थुफोरा थोआ आरोना लोगोफोर नै गोदौखांबायबो माबायासै नों जानाङा दे ओमफ्राय लोगोफोर फैनाय भाजिनो नैबे दालाखौ बायना लाबोदो आरो न' खाथिनिनो दाला ओमफ्राय बियो माने फानबाय थाखायोमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय हेबनाय दं नामा ओरै होननानै आङो बे दालाखौ माने आथुर बिथुरैसो लाबोनाय जाबाय लोगोफोर दालाबो गैया नालाय जिहेथु मानो होनबाथाय लोगोफोर दाथ' दाला सान्द्रिनि जेबो माने जगालानो गैथ'वामोन आरो ओमफ्राय दा मोनफा मोनफा दासो माबादो आरोना दासो लादो मोनफा मोनफा दासो गैयिफोरखौ माने गैयि बुस्थुफोरा दासो आबुं जाहांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दालायाबो गैयामोन मालायनि बिदिनो देन लायनानैसो माने दाहार लायनानैसो माने माइरंफोरखौ जावफैयोमोन आरो ओमफ्राय सान्द्रिखौथ' बिफा बोराया हेबना हरखादों आंना जोनोमगिरि बिफाया जरासे मानि हेबना हरखादो ओमफ्राय सान्द्रियाथ' दंथ'योमोन लोगोफोर ओमफ्राय दाला गैयामोन ओमफ्राय बे दालानि दामा 280 थाखा लोगोफोर बांद्राय माने दाम लाजाखोना ना दामा खम जाखो मिथिना मोनला आरोना ओमफ्राय नोंसोरनिखै दालानि दामा बेसे दाम ओमफ्राय जोंनिथिं खिन्थु नै दालाया दामसो जाखो ना खमसो जाखो आं खिन्थु मिथिलाय लांला आरो दालाबो माने बायफेरनाय बेफोरबायसा बायफेरनायबो जायाखैमोन माने सिगांनिफ्रायनो जि बायो माने बिहाव बिखुनजोफोरा बायोमोन आरोना ओमफ्रायो 280 थाखा लादो लोगोफोरनै ओमफ्राय नोंसोरनिथिं बेसे दाम दालानि दामा खोन्थाहरलायबानो जाबायना लोगोफोर ओमफ्राय जि बरिया समायना आरोना थेलेबलेबनो बांद्राय माने गुवारबो नङा बांद्राय गुसेबथारबो नङा आरोना जि बरिया धुनिया नै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आथुर बिथुर फैनानै हांगहांलायनाय नै लाहार फाहार खालामफैबाय आरोना ओमफ्राय लकेल फल दंमोन लोगोफोर बेखौनो हानसिन माबार दिनैथ' माने मिरामिससो नालाय जेबो जाया लोगोफोर दिनै माने फुजाबो होबाय लोगोसे माने से कातियाव जोंहा जेबो जाखाया ओमफ्राय नै लोगोफोर आङो बेखौनो जगाल खालामबाय आरोना लेस्रिबो होगोन ओमफ्राय लोगोसे आलु ओमफ्राय लोगोसे बहल ओमफ्राय माने मिरामिस आरोना दिनैनि ओंख्रिया लोगोफोर ओमफ्राय नै हानाबो सुनाबो लाखाबाय बरियाके ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय ओमफ्राय ओजोंहा पियास बायदिसिना आलौ सामब्राम माबा माबि देफबजोबनानै लाबाय आरोना लोगोफोर नै बिथिंजाय आरो साहा आग्लायनाय दङ बेखौनो लोंनानै हरनोसै आरोना ओमफ्राय नै संहोलांबाय थानोसै लोगोफोर दायो रेडि जाजोबखाबायानोखा सुनाय बायदिसिनाफोरा ओमफ्राय माने लोगोफोर आङो बांद्राय माने संबाय थानायखौ देखायलाया आरोना डाइरेक्टनो माने मोननायखौल' देखायनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय नै सिदा सिदि मोनबायबो आरोना मिरामिस ओंख्रिखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मबाइलावहाय माने फुददांदांसो नुलायलांबाय आरोना ओंख्रिखौ अब्लाबो अरजाला गोथाव जाबानो जासिगोन लकेल बहलफोरखौलाय गोथाव मोनजाखायोना लोगोफोर ना माने लकेल मैगंफोरखौ न'निफोरखौ बिराद टेस्टि मोनजायो आरोना बायनायनिख्रुइ दारि गोलावफोरनिख्रुइ माने गोथाव मोनजायोहाय आंहा ओजोंहाय नै आरो कुकारावहाय ओंखामबो होना होबाय माबार माने सिटी होनानै जालाबायनोसै ओरै होननानै आरोना लोगोसे माने आलुजों बुटजों मोनसे फ्राय आरोना लोगोफोर मिरामिसावथ' आरो मोननै मोनथाम जानोथ' लुगैखायो नङा होमबा लोगोफोर जेबो माने लानजाय सिग्राबो गैया नालाय लोगोफोर बेनिफ्राय माने आङो फ्रायसो खालामबाय आरो बिराद माने फ्राय जानो बिराद मोजां मोनो आंना फिसालाया दै होबाथाय माने सुवा आरोना ओंखायनो आङो आलुजों बुटजों मोनसे फ्राय खालामबाय आरो बरियानो ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर ओमफ्राय आं बांद्राय बेयाव बानलु मस्ला मस्लि जेबो होलायासै आरोना बानलुखौ ओरैनो थाइनैल' बस'नानै हरदों आङो ओमफ्राय जेबो माने देलु देला होआसै आरोना गथ'फोराबो बांद्राय माने मस्ला मस्लि जानो सुखुवाहाय लोगोफोर जोंहाना ओंखायनो माने ओरैनो सिम्पोलैनो एवबाय आरोना लोगोफोर मोनबायबो नै